खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 अक्ट'बर 2020 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव अननानै फैगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ बोनो हागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन बहाबा थाङोब्ला मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआव गोदान आरो गोग्गो साननाय फैगोन मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन देहाया मोजां थानाय नङा रांखावरियाव मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा नखराव नांलाय खमलाय एबा एना एनि जानो हागौ समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन जेरावबो देरहासार जागोन समाजाव गोबां मान मोननो हागोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गलाय गुजाय साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन सुथुरा बांगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा धोननि खहा जागोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गुबुना फोथायनाय नङा आरो उल्थासो सानगोन सोरबा लोगोजों सन्देह खालामजागोन नखराव अनलायनाय फैगोन जिंगाया बांगोन कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ फेजेननो हागोन जेरावबो देरहासार जागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोबां धोन मोननो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन जेरावखि थाङा मानो जाफुंसारगोन आरो जायखि खामानिखौ मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन समाजाव मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां सुथुरखौ फेजेननो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां
मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि दिनैनि साना मोजां नङा गोसोखौ गलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननाया देबार नांगोन रांखावरियाव मोजां नङा मोननो गोनां धोनखौ मोननाय नङा बेफार फालांगियाव मोजां नङा गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंनाय नङा न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन गोबां खामानियाव देबार नांगोन नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन आरो बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआ गलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि साननायखौ गुबुननो दा फोरमाय देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो गोसोनि साननाया जाफुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।